गिबि गिबियाव आङो दिनैहाय 29 तारिख सेप्तेम्बर दाननि दिनैहाय गिबि जोंहा मैया सप्तमी जाबाय दिनै षष्ठी दिनै सप्तमी दिनैहायनो गिबि जों फुजा खालायबाय बेहाय जोङो माने दिनैहाय जेरै रोखोम जोङो जोंनि सत्यदेव ब्रह्म बाथौ दुर्गा मन्दिरनि जेनाखि नीति नियम बायदि जों गिबि गिबियाव जग्यखौ होग्रोना लानाय जाबाय बिनि उनाव जोङो जग्य होखांनायनि उनाव जोङो दुर्गा बिमानिसिम जोङो बेहाय माने नियम बादियै जोङो बेहाय फुजा खालायबाय बे फुजा खालायबाय बे फुजा खालायनायाव जोंहा गोबां भक्तफोर फैदों बे भक्तफ्राबो दिनैहाय गाजा गोमजायै दङ बेहाय नियारेबब बेहाय 5000सो माने जोंहा भक्तफ्रा गोबां बेहाय जाति जनगोष्ठीनि खोथा गैया गोबाङानो जेरै बर'फोर दं राभाफोर दं गार'फोर दं गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय बेहाय फैनानै जोंहा दिनैहाय बेहाय माने जोंहा बे दुर्गा बिमानि जेनाखि गिबि फुजा बे गिबि फुजायाव बाहागो लाफैदों दा जों जथेस्थ' दिनैनि फुजाखौ जों जाफुंसारदों होननानै सानो आरो बेसेबां समनिफ्राय बे फोरबोखौ फालिबाय थादों नोंथांमोना जोङो गिबियाव जोङो प्रथमाव जोङो मुर्ति गैया गारनो बोसोरनै फालिग्रोदों ओमफ्राय जोङो बिनि उनाव जोंहा 2021 मायथाइनिफ्राय दिनैसिम 2025 मायथाइसिम जोङो मुर्तिखौ लानानै जोङो 5 खेब जोङो मुर्तिखौ लानानै दिनै फुजिनाय जाबाय बिनि उनाव बैखौ लायोब्ला जोङो 7 बार खेब जोङो दिनैहाय बे सत्यदेव ब्रह्म बाथौ दुर्गा मन्दिराव जोङो दुर्गा बिमानि जेनाखि फुजा बे फुजाखौ जों गाजा गोमजायै खालायबोनाय जादों आरो प्रत्येकथा बोसोरावनो बेबायदि फालिलांनाया नोंथांनि थाखाय साननाय सान्थौआ दासिमबो थाबाय थागोन नामा नंगौ जोंनाथ' बे माबाखा मन्दिरा जोंहा दुर्गा देबी ब्रह्म बाथौ माबाखा ओंखायनो जोङो मोनफ्रोमबो बोसोराव जों जेसेबां माने थांनो हागोन जोंनि मानसि माहारिया आरो बे मन्दिरा इसेबांहालागै जोङो बे माने सत्यदेव ब्रह्म बाथौ दुर्गा मन्दिराव जोङो बे कमिटिनि जानानै जोङो बे दुर्गा बिमानि जेनाखि फुजा बे फुजाखौ गाजा गोमजायै हागौमानि जों फालिलांगोन जोंहा बेहाय बिसास दङ आरो फोथायनाय दङ आरो जों बेखौ फालिलांबाय थागोन आरो नोंथांमोना बे कमिटि थ्रुयै जे फालिबोदों बेहाय नोंथांमोना सोरबा बिटिआर सरकार बा सोरनिबा माबानिफ्राय एसे अनसुंथाइफोर मोनदों नामा दा बेखौथ' जोङो दिनैसिम माने अनसुंथाइ होननायखौ जों मोनाखै नाथाय बोसोरनैनि आगोल जोंहा मोनफ्रोमबो दुर्गा फुजायाव जोंनिल' नङा सारा आसामावनो दुर्गा फुजायाव माने 10,000 कोटी जोङो अनसुंथाइ मोननाय जादोंमोन नाथाय देग्लाय बोसोराव जोङो बे 10,000 अनसुंथाइखौ जोङो माने आसाम सरकारनिफ्राय मोननाय जायाखै एबा बिटिसि सरकारनिफ्राय मोननाय जायाखै जोङो जोंनि भक्तफोरनिफ्रायनो जोङो जा एफा एनै मोनदों बेखौनो जोङो जथायनानै बे बिमानि जेनाखि फुजा बा श्री श्री शारदीय दुर्गा बिमानि जेनाखि फुजा बे फुजाखौ जों खुंनाय जायो आरो खुंलांबाय थागोन जोंहाथ' जोंनि न'खरनि सुख सान्तिनि थाखाय जों फुजा होफैदों जों मोजां मोनदों इयुननि थाखाय जोंहा बेबायदिनो सोलिलांनो हाथों बिदि होननानै जों सुख सान्तिनि थाखाय नुजाफैनानै फुजा फोरबो होफैदों आरो गुबुन गुबुन बोसोरावबो नोङो बेबायदि फैनानै फुजा होफैयोमोन नामा? औ बोसोरै होफैयो जों मन्दिराव जोंनि गोजोननि थाखाय